दा लाइमोन सिख्लाफ्राबो बेफोरबायदि खामानिखौ मावना लानो हायो आरो साख्रि बायदिसो बियो। आदसा आदसा। आंनाव खमब्लाबो माबा फैगोन बियो। स' हेल' गुड मर्निं एभ्रिवान, नोंथांमोनखौ आंनि टिभि ब्लग चेनेलाव आरो फिन खनसेबाव बरायहरनायखौ जासिहरबाय। आसा खालामो नोंथांमोनहाबो मोजाङै दं, आंबो इसोरनियाव मोजाङै दं। दा लोगोफोर, मोनसे आबादनि आबाद माने फार्मिं आरोखि ना, सासे जोंनि गामियावनो बिदा माने फार्मिं खालामदों। दा नोंसिनो आङो बे भिडिअखौ शेयार खालामनो होननानै नोंथांमोननि सिगाङाव बे भिडिअखौ बानायनाय जाबाय। लोगोफोर, अन्नानै भिडिअखौ नाय, अब्ला बुजिगोन आरोखि ना। थ' लोगोफोर, होमबा दिनैनि भिडिअखौ एसेखिनियावनो नायलांबाय थादो ना मा होनो। चल'। स' लोगोफोर, फैयै फैयै सफैबाय आङो नै दाउनि फार्माव सिङाव। थ' अब्ला र' गावनि बिगोमानाव सोंना लानि माबोरै माबोरै दाउखौ दोननाय जायो, मेनटेन खालामनाय जायो, मा आदार जाहोयो, मा समाव फानजायो, खयदिनजों, बेखौ आं एसे गावनाव एसे सोंनानै लानि आरोखि ना लोगोफोर। अब्ला र' नायलांबाय था भिडिअखौ। ओरैबायदि मोजां उन्दुखायो नै। बेनो गाइसमोन दाउ बिगुमाया, मानो होनबा मानसिया दाबसे जायगायाव थांनो नागिरदों आरोखि ना, ओंखायनो बिराद हाखु दाखु टाइमनिबो आंखाल। थ' लोगोफोर, र' होमबा आङो माने दाउ फिसिगिरि बिथांनिफ्राय मोनसे खोथा सोंनानै लानि, गाव बबे जायगानि आरो गाव बबे डिस्ट्रिक्टनि बबेहाय थायो, दा बेखौ माने आं नोंसिनो नोंथांमोननि सिगाङाव एसे फंनैसो बिबुंथि लाखिनानै खोन्थाना होनि र'। दे। गामिया जैमागुरि जोंना। औ। माने बे खन्द'से। औ। माने बिसगिरिसो दङ। ओमफ्राय जोंना हुलथुगाव बिसिडिसि। हा। ओमफ्राय जिल्ला क'क्राझार। क'क्राझार। औ। नोंथांमोनाथ' मिथिखाबायानो, निबो आंखाल आरोखि ना। आदसा आदा, बे न' लुनायाव बेसेबांसो खरसा थांखो? 1,20,000। 1,20,000। आदसा, 1,20,000 थांबायनो। प्लास्टिक थास्टिक औवा थवा बायनाय गासै हाजिरा थाजिरा कमप्लिट ना? आदसा, 1,20,000। द्राम द्रुम लाजोबनानै आरोखि ना। आदसा, खयथासो द्राम दं बेहाय ओरैनो? साननांसिगोन जे। आदसा दे, बेखौ नांगौ थाथ'ला दे। जायखिजाया मथा मथि आंनि नुनायावथ' 40थासो दंखोमा। दङ ना 40थासो। आदसा आदा, बे दाउखौ बबे कम्पानिनिफ्राय लाबोनाय जादों? जेनेबा सना कम्पानि ना? आदसा, ओरैनो माबेसेसो दाउ दं बेहाय दा? 1200। 1200था। आदसा, खै माससो जाखो बे दाउआ ओरैनो? 20 दिन जाबाय। 20 दिन जाबाय ना? फाननायनिफ्राय माने दोनफैनाय जेननिफ्राय आरोखि ना? दोनफैजेननायनिफ्राय। दा नै ओरैबायदि आदार जागासिनो दं, ओरैबायदि मोजां। ओमफ्राय बे खयस' ग्रामसो जाखो मासेयाव ओरैनो? 700 800 ग्रामसो जाबाय। 800 ग्रामसो जाबाय ना? 700 800 आरोखि ना? देर फवा जाहैबायानो। देर फवा? देर फवा जाहैबाय। आदसा, हमनायलाय मासे। दा मासे हमनानै खोन्थानो नागिरदों नै, ओरैबायदि खारसावजोबखायो आरोखि ना। बेसे 20 दिननि दाउ आरो ना बे? 20 दिननि। आदसा आदसा। एकदम फिसायाव गोरलै गोरलैसोमोन आरो बे। एकदम दाउसा फिसाजों समान। आदसा आदसा। ओमफ्राय औ दानाया। औ। आदसा दा औ अनेक मिसल दं आरो, जुखाम बायदिसिना। औ। लगाय लथाय आंबो बुजिजोबा। औ औ। दानाया बेनो। गावसोर होफैखायो आरोखि ना? गावसिनि। आदसा आदसा। फुलियाबो फ्रि। औ। दानायाबो फ्रि, मुलियाबो फ्रि। आदसा आदसा। ओमफ्राय देनां 42 दिनजों लाङोबा। औ। जोंनो 15 थाखा केजि होलाङो। आदसा, 15 थाखा केजि ना? उनाव दाना दानगोन। औ। मुलिनि दानगोन। औ। बेनि आरो फुलिनि दानगोन। आदसा, ओमफ्राय बे गुदियाव जे गोरा नुदों, बाहाय मा होनाय जादों बाहाय जेन'बा? बे हायाव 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 बेयाव दोनफैजेननायाव सिङाव माने बाला दं, बिनि सायाव गुन्दै माने मिलनि। आदसा। दंफां गुन्दै। दोनफैजेननायाव माबा बनांगौ, पेपार। पेपार। औ औ। सिङाव बाला दङ, माने खिबा सोबखांलांनाय। दा खिखौ गारखांखाबाय आरो। औ औ। आरो साननैसो थाना गारबावनांगौ। बेबायदि। दा बेसेबां जाहैयो देनां हिसाब मोनबासो कम्पानिया सोना हरगोन आरो फैसाखौ। आदसा, दाथ' गरम दिन आदा, ओमफ्राय ओरैनो फांखा होनांगौ जायोना? औ, फांखा होयो। फांखा अलरेडि खालामनानै दोनखादों हनै। बोथोराव आरो माबा दङ, मा होनो ओइ गेसनि माबा साराय दङ। आदसा। बेखौ बरननानै दोनबाय। औ। माने गुदुं जाग्रा आरो बे। गोजां बोथोरनि आरोखि ना बे। दाथ' बेखौ नांला, गोजां बोथोरावसो नांगौ बेखौ। बेखौल' नांगौ दा। गरम बोथोरनि। नै फांखा गंनै होदों आरो गंनै नांबावगौ। हरै हगारसारोबा आरो बारा गोबाव गैला हगारसारनो। ओरैजाय माने नेयो डिउटि खालामनाय हराव। गेजेरावल' थेक थागोन। माने अलरेडि माने फांखा सांखा होनाय जायो आरोखि ना, माने बांद्राय गरम जायोबा बे फांखाखौ सालायना होनाय जायो आरोखि ना। आदसा, बिराद मोजाङानो। दाथ' खारसावगासिनो दङ। ओमफ्राय आदा, आंनि भिउवार्सफोरनि सिगाङाव नों मा बुंनो सानो दानि उन्दै उन्दै लाइमोनफोरखौ, माने मा एडभाइस होनो सानो नोङो? दे एसे आंनि भिउवार्सफोरनो बुंना हरदो एसे, जास्ट लास्ट। ओरैबायदि आरोना, दा नै आदार जागासिनो दं, बिराद मोजां आदार जागासिनो। 1200था दं होनदों बाहायो दाउआ। ओमफ्राय बेखौ ओरैजाय बिदि होथेनानै दोननाया मा आदा? बेखौ माने खेबसेनो ज' हगार जाया नालाय, बेखौ खावसे ओरै खावसे। आदसा आदसा, दा माने नैबे मुसारिखौ ओरै होथेना होनाय जादों, माने खेबसेनो ज' हगार जायानो, बिनि थाखायनो ओरै आलादा खालामना होनाय जादों आरोखि ना। मोननै आद्रा आधा आधा खेबसेनो हगारसारबा मोनसे जायगायावल' ज' जाहैजोबगोन नालाय। आदसा आदसा, बेफोरबायदि। दा हनै बिराद मोजां आरोखि ना। बैसागु थालाव मोनहैगोन नामा बेखौ? बैसागु एसे बारहैसिगोन बायदि। बैसागु बारहैसिगोन ना? बैसागु थाराव मोननायबाथ' मोजां जागौमोन। औ, आरो बेखौ मासे मानै फाननानैबो मोना। औ, ए खेबसेनो ज'। खेबसेनो कम्पानिया लांगोन, सना कम्पानिया। आदसा आदसा, खेबसेनो हरसेयैनो लांगोन आरो, सुयै सुयै बिदि सुग्रा दंखायो। औ औ। ओमफ्राय माबाजों सुयो, मा होनोमोनलाय, अनलाइनजों सुयो। सुबाय लिरबाय, सुबाय लिरबाय। औ औ। बेसेबां केजि थन जाहैखो होमबाना हिसाब मोनहैबाय आरो। दा लाइमोन सिख्लाफ्राबो बेफोरबायदि खामानिखौ मावना लानो हायो आरो, साख्रि बायदिसो बियो। आदसा आदसा। आंनाव खमब्लाबो माबा फैगोन बियो, मा होनो 42 दिनजों 80,000 बा 90,000 फैगोन। आदसा। मा बेलखौ लाङोबा। दा बिसोर सिख्लाफ्राबो बेफोरबायदि एसे सोरजिग्रोनानै बिदिनो खेम थेम बानायनानै बेबायदि मोनसे माबा खालामोबा, फार्म खालामोबा बिसोरबो डेभेलप जालांगोन। आदसा। दा आं बेखौनो सानो। सेंग्रा लाइमोन सिख्ला लाइमोनफोरखौ आरो। सिख्लानि खोथा गैया, माने मावनांगौल', आदार होनांगौ, दाना होनांगौ, बिसोरजों जगाजग लायोबानो कम्पानिजों। औ औ। आरामसे खामानि होगोन। आरो लनबो मोनो। लनबो मोनो ना? लनबो मोनो। ओमफ्राय बे दाउनि फैसाजों एफा एफा सुख'लांबाय थानो हालांबाय। आदसा आदा, नोङो ओमफ्राय बे सेंग्राफोर लाइमोनफोरखौ मा बुंनो सानबावो ओरैनो जायफोर माने फरायनानै ओरैनो थाबाय, ओमफ्राय ओरैनो बेखार अबेबा गोजानाव खामानि मावहैयो, बेफोरनि सायाव नों मा बुंनो सानो? आंनिबाथ' थांजानो बायो बेफोरबायदि खामानि मावनानै लाबानो। आदसा ना, बेफोरबायदि खामानि मावनानै खस्थ' गैया बस्थ' गैया, माने दै दाना होनाय, दाबसेयाव थांनानै लाब गैया, माने बेफोरखौ सोरजियोबा खामानि होयो आरो, माने गोजान गोजानाव थांनाङा। आं बेखौ बुंबाय आरो। स' लोगोफोर, नोंथांमोनाथ' गासिबो फुल इनफरमेसनखौ मोनखाजोब्बायानो दाउ फिसिगिरि बिथांनिफ्राय। नोंथांमोनाबो फिसिदो, फैसा खम समावनो फैसा आरजिनो हागोन। मथा मथि 40-45नि देसाव बे दाउआ एक्सुवेलि फानजानाय जाथारगोन आरोखि। 40 देसजोंनो फानजानाय जागोन, ओमफ्राय 45आव जोबहैथारनांगौ आरोखि ना। होमब्ला अजना फुरा थाक्स सिरिनि जाथारो होननानै बुंदों, माने फानजानाय जाखायो आरोखि। दा लोगोफोर, भिडिअखौ मोजां मोनोबा अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ लाइक एन्ड शेयार खालामदो, साबस्क्राइब खालामना हो, बेल आइकनावबो थुना हो, जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअ आपल'ड खालामनानै नोंथांनि नटिफिकेसन थाबैनो मोनग्रोनाय बायदि। स' लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ एसेखिनियावनो दोननोसै, बाय बाय।